আছে আমাৰ উৰুহিলাগা গাঁৱৰ আদিবাসী দাদা ভাইসকলে ইয়াক মোক এটা এপ্লিকেশ্যন দিছে আৰু ইয়াত শহীদ বীৰ বিৰছা মুণ্ডা ভৱন নিৰ্মাণৰ কথা কৈছে আৰু লগতে গণেশ মন্দিৰৰ কথা কৈছে গাঁওখনৰ ভিতৰুৱা ৰাস্তাৰ কথা কৈছে কোন শিশুসকলৰ বাবে অংগনবাড়ী কেন্দ্ৰৰ কথা কৈছে মই গোটেই কথাখিনি শুনিলোঁ আৰু অতি শীঘ্ৰে যি এটা ভৱন নিৰ্মাণৰ কাৰণে 5 লাখ টকা আপোনালোকক দিয়া হ'ব আদিবাসী চুবাত আৰু বাকী ৰাস্তা আৰু অংগনবাড়ী চেণ্টাৰটো মই আমাৰ ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টক WCD ডিপাৰ্টমেণ্টক লিখিম তেখেতসকলক কম যাতে ইয়াতে অতি শীঘ্ৰে অংগনবাড়ী চেণ্টাৰ এটা নিৰ্মাণ 12 लाख थाखानि पेन्सिं आरो 12 लाख थाखानि फरायसालि जौगानाय मोननैजों 24 लाख थाखानि आसनि गिबि खेबनि थाखाय होनाय जादों आरो बेखौनो अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे रायजो राजाफोरनि हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। उरुहिलागा गामि एबा सनितपुर ओनसोलनि गासैबो गामियाव रायजो जानाय बर' आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोना थांनाय गोलाव सम बर'नि सोमावसारनायाव बयबो खस्थ' लाबोदों बयबो सहायबोदों आर्मी पुलिसनि बै समनि जि मोनसे अपारेशननि थासारिमोन बेवहायबो गोबां गाज्रि थासारियाव मोगा मोगि जादों मुंख्लंबो जादों दा नाथाय बिनि उनावबो बर' हारिखौ सिबिनाय बर' हारिखौ मोजां मोननाय बर' हारिनि राव थुनलाइ जौगानाय हारिमु जौगानाय सोलोंथाइ जौगानायनि हाबा मावनायाव रावबो फासयाखै। सनितपुर जिल्लानि एबसु सनितपुर जिल्लानि बर' साहित्य सभा सनितपुर जिल्लानिफ्राय BLT NDP गोबां बयबो खामानि मावबोदों आं बयनोबो साबायखर बावदों रायजो राजाफोरनो साबायखर बावदों आरो दिनै बिटिआरआव बे गामिफ्रा मोनफा मोनफा हाबनायनि फारिलाइयाव दङ 60 गामि हाबबाय नेक्स्ट फेज जों फैगासिनो दङ दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा माखासे मन्थ्रिफोरखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गासैखौबो जयै बिबान होदों बे हिसाबै माखासे गामिया इयुनाव हाबबावगोन जिखिनि गामिया हाबबाय बे गामिफोरनि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट इडुकेसन आरो कालचारेल डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो माखासे खामानिफोरखौ अलरेडि जागायबाय मानोना जोङो गुबुन हारिया जेरै जौगादों जोंबो जौगालांनांगोन बेखौनो नोजोर होनानै दिनै फैदों आरो दिनै सनितपुर जिल्लायाव गासैजों लानानै फ्राय 3 कोटिनि बारा रांनि फान्डनि जोङो माखासे फसंथानफोरखौ गायसननो थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसननाय जादों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जिफोर गामिफ्रा हाबबाय बेफोरो बाहागो लाफानो मोनगोन निश्चय बाहागो लानो मोनगोन। आरो बिनि अनगायैबो सार माखासे हा हुनि जेंना गोबां दंबावो बे हा हुनि जेंनाखौ जों रायज्लायगासिनो दङ फेज वाइजआव रायज्लायलांगोन आरो आङो गोबां जेंना थालांगोन होननानै सानाखै खालि वाइल्ड लाइफ एरियानि माखासे जेंनाया एसे गोब्राब जादों नाथाय बेखौबो जोङो सावरायगासिनो दङ।